नोंजों आं हाबा जानायानो एसेबां गोबाव जानानै थांबाय। थेवब्लाबो नों गुबुनखौ नोजोर होबावो। मा नोंहा बिखा गैयामोन नामा? गावनि आंगोखौ गारनानै गुबुनखौ मोजां मोननो हानाय। बिखा दङमोनब्ला नों गुबुननि मोजां मोननायाव मालाबाबो गोजावामोन। दा आंहा मा जानांगौ? आं सोरखौ गावनि आंगो बुंबावनो? जायखौ आं गावनि आंगो साननानै फुजियोमोन, बेनो जुदि आंखौ फोथायखेबस' खालामबायबालाय माथो दंबावो? बे बुहुमाव गोबां बेबादिनो समायना रमायना सिख्ला सेंग्राफोर दङ। आंनिख्रुइ बेनिख्रुइ बै। नाथाय बिदि बुंनाथ' गावनि बिसि फिसाय गारनानै गुबुनजों थांनांगौ बे नङाना। थासिगोन आं बिदिनो मोदै हुगारनानै। जेराव दं नों गोजोनै थाबानो जाबाय। आंनि फारसे जिंगा दाजिसै। आं बे खन्थाइखौ आदा मैदेरनि गिबि बाजैनि फारसे गोसोआव दुखु मोननानै बाजैनिसिम सुजुनाय जादों।